कंकसनिफ्राय सिमुलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय। गोदान आपडेट फैदों लोगोफोर, जोंनिनो मानाव गेदेर एबसुनि आफादगिरि दिफेन बर' साराहाय नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों गोबांखिनि बाथ्रा बुंलांबाय। दा बे सारनि बुंनाय बाथ्रायाहाय बेसेबां सैथो आरो सैथो नङा नोंथांमोना नायनानै बिजिरलांनो हागोन। आरो मोनसे खोथा बुंदों बिथाङा, जोंनि बिटिआरनि जि गामि सेस'नाय हाबाफारि बे क'क्राझारनिफ्राय गहपुरसिम जाजोब्बाय होननानै बुंदों। दा बे बाथ्राया बेसेबां सैथो आरो सैथो नङा नोंथांमोना मिथिखागौ। दा बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोनाहाय नायनानै बुजिदो आरो सार बुंनाय बाथ्रायाहाय नंगौ ना नङा नोंथांमोनाहाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायदो। आरो भिडिअआवहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। स' नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायलांदो। बड'फाया जि खोथाखौ जोंनो बिबान हिसाबै होनानै गालांबाय जे आं थैनायाव आंहा एसेबो दुखु गैया, नाथाय आंनि सानथौ सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा बेयाव गोथौ दुखु मोननाय थागोन। आरो बे आदर्शखौ लानानै माहारिबादनि जि मोनसे जोंनि गोथौ जि सानथौ सिन्ता दुलाराय बर' फरायसा आफादा, जोंनि दख'रा जिल्ला आफादा, मिरु आफादा, साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा थैथाङै हारिनि थाखाय, माहारि दानायनि थाखाय, निर्माणनि थाखाय बावसोमबोदों। आरो दिनै बेयाव रोजा रोजा बर' आइ आफा, जोंनि गार्जेन, जोंनि बिमा बैसो, बाजै आबौ बैसोनि बेयाव बाहागो लाफैनायानो बिनि मोनसे गेदेर नेरसोन। आरो गावनि आंगो, गावनि हारिनि आफाद होननानै, सिनस्रि आफाद होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों, बियो हारिनि इयुन जोंनि जिखिनि थामोन्थानि खोथा, जोंनि रक्षनाबेक्षननि खोथा, बेखौ मोनफुंनांगौनि बिथिङाव जोङो आरोबाव रासिनै गोहो बोलो मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। धेमाजि जिल्लायाव फैनानै बे खोथाखौ आं स्पष्टयै बुंनांगोन जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि मोनसे जोंनि बड'लेण्ड दाबिनि गेजेरजों मोनथाम जि जोंहा पलिटिकेल डिमान्ड दङमोन, बड'लेण्ड आलादा रायजो, नीलाचल आरो लोगोसेनो एसटि हिल कार्बि आंलंनि जि मेटार। दा जिहेतु बिटिआर बा बड'लेण्डखौ कंकसनिफ्राय सिमुलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय। आरो आसामाव थानाय 6 सिडुलनि बायजोआव, बड'लेण्डनि बायजोआव, कार्बि आंलं दिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय गासै बर' डमिनेटेड आरो बर' कनसेन्ट्रेटेड एरिया, भिलेज आरो पपुलेसनखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु दाफुंबाय, बे दाफुंनायनि आरो बे सुक्तिनि प्राय 5 बोसोर बे समसिमाव जोंहा जि मोनसे मेजर एजेन्डा दङमोन, बे एजेन्डाया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौ, फुल फेजेड स्टेटास होनांगौ। आरो स्टेटास होनांगौबा बिनि जिखिनि गामि 1500-1600 जिखिनि गामि दङ बेखौ इमिडियेटलि नटिफाइ खालामनांगौ। नटिफिकेसननि उनाव बे ओनसोलाव बिसायख'थि खुंनांगौ। आरो मोनसे इलेक्टेड बडिया जिखिनि रायजो सरकारनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फान्डिं मोननांगौ, बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि, रायजो राजानि जौगानाय, जोंनि स्कुल कलेजनि मेटारानो जा, जोंनि ओनसोलनि जोंनि इयुथफोरनि बा जोंनि भबिष्यत इमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ लानानै बे बिथिङाव मावनो गोनां जोंहा जथेस्थ' दङ। नाथाय सरकारा बेखौ खोब डिले खालामदों, लेहेम खालामदों। आरो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों आङो स्पष्ट भाबै असमिया रावजोंनो आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बा ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि रनज पेगु बिथां, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों जे गोख्रैनो फेब्रुवारि दानाव बाजेट सेसन फैगोन, बिनि सिगां सिगां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि पुर्नांग मर्यादा गासै बेबस्थाखौ रोखायै खालामनांगौ। आरो फान्डिं जि ग्रान्ट इन एइड बाजेट प्रभिजन जि दङ बेखौ थोजासे हरनांगौ, जाहाथे बे काउन्सिला माने कुनु आखाइ आथिं माने बेबायदि जिरायनानै थानाङालासिनो मजबुतै राफोदै
गोख्रोङै खामानि मावनो हानाय पर्यायनि मोनसे क्षमताखौ मोनो आरो बेजों 10-12 लाख बर' हारिनि बर' सुबुंनि बर' न'खरनि बर'